friend, welcome back my YouTube channel. Khumtai, namaskar. नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बाहायगिरिनो जाबाय बिराद गोबाव जाबायमोन आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोयिया আপোনালোকৰ মোৰ ভিডিঅ লৈ স্বাগতম জনাইছো বহুত দিন হল মই ভিডিঅ অনা নাছিলো কিছু কামত বিজি আছিলো আজি আপোনালোকৰ মাজলৈ আহিলো আমি এঠাই যাব বিচাৰিছো মোৰ ফ্ৰেণ্ডৰ ঘৰত কেনেকৈ যাম আমি দেখুৱাই যাম বহুত দিন হল নাই যোৱা जोबोद गोबाव जाबाय आरो आं लोगो मोनथांनाया थाङैया लामाखौ बावगोनसो नामा मिथिला आरो गुलाघाट टाउननिफ्राय बारलांनांगौ नोंथांमोननो देखायलांसै आंनि आदानि फिसाजो फैदों एनि बिराद लाजोगि बेयाव दङ भिडिअ ओंखारा बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओंखारबाय आरो ना थांनो नै हेलमेट गाननोसै Saka dong. Ano na? Helmet kan kabe ada gozan. Udang lata. Slow. Kai. Nisang saka. Aja dengar na aja parbai. Isang tango video. दाबो गुलाघाट मोनाखै थांगासिनो दं जि मोजां फुं रातिपुৱাৰ সময় কাৰণে বহুত ভাল এতিয়ালৈকে ওলি কোলি হৈ আছে नै ৰাवबो गया आरो बिराद माबा गुलाघाट सफैबाय ना लोगोफोर जोङो दा आरो थांनो ओंखारबाय खुमतायाव याव बास स्टेन्ड दं नै बिसिनि उनथिं थांगोन माने बास स्टेन्ड गारिखौ फल' खालामनानै सौफैबाय आरो ना बेयाव जया गगoi कलेजनि खाथि मोनसे केप्टेन जिन्तु गगойनि गेट दङ आंनि लोगोनि बेयाव थांगोन इखिनियाव मोनबाय नै जों बे बहुत हेल्प खालामबाय आरो बे गारिया फैबाय नै खुमताइ खिन्थु नायदो आरो एरिया माबाफोर दं आंनि फैबाय दा नेगासिनो दं आरो जों ओरै साइड थांगोन बे खुमताइ सारियालिनिफ्राय हाबलांनानै सापात बागान मोनो आरोना आंनि लोगोमोननि न'आ बहुत बे खुमतायाव सापात बागान दङ जि मोजां सिनारिफोरा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ नोंथांमोना देखायलांनोसै आङो जेसेबां हायो
सफैबाय आरोना जों आं लोगोनि न'आव बेयाव सफैबाय बिराद मानसि दंमोन बिसोरखौ बारा देखायनो हादिया आरो आङो धन्यवाद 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 केवल धन्यवाद और आज कार्यसूची হৈছে ঈশ্বৰ জিহুৱাক আৰু মণ্ডলীক আৰু যিমান মোৰ বন্ধুবোৰ আছে যিমান মনুষ্য জাতি আছে মই সকলোকে ধন্যবাদ দিব रायजोखौ लेंनानै आंनि लोगोमोनहा बिसोरनि फिसाजो एसे गिदिर जाबाय 1.5 बोसोर बे लकडाउनाव जानायखाय दासो नामाकरण खालामदों रायजोखौ लेंनानै बेयाव नाम दोनदों आरोना ভাল লাগিছে না কাম কৰি ভাল লাগিছে बे गथ'नि नामाकरण जानायाव ओंखामबो जाहोदों आरो खिरबो होदों आरोना ओमफ्राय बे खिरखौ आं रानग्रा जादों आरो सिङाव थानानै ओमफ्राय आं खिर रानगासिनो दं नोंथांमोननो देखायबाय आरोना खिर राननायखौनो खामानि मावाखै आरो बाहेरायाव लाजिनानै बाहेरायाव थायाखै न' सिङावनो रानगासिनो आरो दानिया जोंबो ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै थांगोन सानदोंमोन थांनोनो होआ दिनै थांनाङानो ओंखायनो थानोसै आरो बिथिं थांदोंमोन जों मैया जया गगৈ महाबिद्यालय खुमताइनि आरोना इयो नै लोगोफोर बिथिंनो थांनांगौ आरो आंनि लोगोनि न'खौ फैदों खाथियाव फैबाय थांनोसै दाइनि जया गगৈ कलेज इयो बारनानै आंनि लोगोनि न'खौ मोनो आरोना जों मैया भिडिअ खालामखै हेन्देलि खालामबाय थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय आं दिनै आंनि भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय बाय बाय दाना थांनोसै न'आव